बोरमा मोसौ फैनानै अरस'लांबाय थायो। ओमफ्राय बस्थाया जिजोब्बाय नालाय नै दा नैबे बस्थाखौ गोदान होनोसै। बे बस्थाखौ गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमबो। दिनैनि मोनसे गोदान भिडिअ आङो सायखं, नोंथांमोन नायगासिनो दं दायो सायखं ब्लग। दिनैनि ब्लग भिडिअ माबायदि खालामगोन देखायलांबाय थानि। आङो दिनैनि ब्लग भिडिअखौ आंनि बायला जिल्ला न'निफ्रायनो जागायलायबाय। ओमफ्राय नै आंना दाउआ एकदम माने सबायजों जानो ना अनलाजों जानो जागासिनो दं। आङो नै दाउखौ गिदिर गिदिर जाबाय, दाउआ देरजोब्बाय। बेनिफ्राय आरो माबायदि खालामनानै देखायलांबाय थानि, नायलांबाय थाब्लानो जाबाय। नैबे दंफांनि बिलाइफोरखौ ना जाफैलाय, दाउ जाफैलाय, ओइ माबा ना दाउलायनो मोसौ जाफैलाय, बोरमा जाफैलाय जाफैबाय थायो आरो। ओमफ्राय माने आङो नैबेबायदि बस्था होजोबना दोन्दोंमोन, बस्थाया जिलांजोब्बाय, गोबाव जाबायमोन ना गायनाया। ओमफ्राय दा माने बेखौहाय आङो गोदानै होफिनजोबनोसै आरो नैबेबायदि बस्था, नैबे बस्थाखौनो होनोसै आङो। बे बस्थाखौ बेसेथो गोबाव जोरनो ना, बस्थायाबो गावनि जोरनांगौसिमखौ मालाय जोरबाय। ओमफ्राय सान्दुं नांबाय थायो नालाय एकदम गोफोन जालांजोब्बाय। ओमफ्राय दायो माने दिनै सम मोननायावनो गोदान बस्था लागायजोबना होखानोसै आरो ना, प्रटेकसन होनोसै। जायनि बेनोनो माने बोरमा मोसौ फैना अरस'लांबाय थायो। नैबे फांसे, बेनिफ्राय नैबेबो फांसे, बेनाथ' बस्थायानो गैला। बेनिफ्राय नैथिं दंबावो, नैबेबो फांसे। मा दंफांथाय बियो, बारा मोजां नामखौ मोनथियाखै आङो, कमेन्ट खालामनानै खिन्थाहरलाय नोंथांमोन। ओमफ्राय नैबेनिया माने बस्थाया दासिमबो जियाखै, माने दङ। नैबेनियाथ' गैला, बेनिखौथ' नै माबायदि अरस'लांजोबखो। मंगलबार जालायबाय। ओमफ्राय दायो आङो नैबे गोथार बाथौ थानसालिखौहाय माने न'निखौहाय बरियानो सिबनानै साफा खालामनानै लिरनानै बिनि साथिखौ फोजोंसै आरो। दिनै मंगलबार जालायबाय। मैयाथ' आरो जोंहा समबारमोन, आघोन फोरबो। ओमफ्राय मैयानि ब्लग भिडिअ आं हगारबाय, माने आघोन फोरबोनि ब्लग भिडिअखौ आङो हगारनाय जाबाय। नोंथांमोना नायाखैब्ला नायनो हागोन, डिसक्रिपसनाव आङो होना होगोन आघोन फोरबोनि ब्लग भिडिअखौ। जाय बिथांमोना माने आघोन फोरबोनि ब्लग भिडिअखौ नायाखै, नोंथांमोना अन्नानै नायदो। नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन आघोन फोरबोनि ब्लग भिडिअखौ। साबस्क्राइबारजों लोगोसे साफ्रोमबो रायजो राजाखौ आङो खावलायनो सानो, नोंथांमोना न'खरावहाय साबेसे मानसि दं, नोंथांमोना साफ्रोमबो फांसे फांसे बिफां गायबानो जाबाय। ओमफ्राय बेखौ जोथोन लाब्लानो जाबाय। जोङो माने बिफां लाइफांनि अक्सिजेनखौसो जोङो लानानै थांनानै थायो। बिफां लाइफां गैयाब्ला जोङो थांनानै थानायाव मुस्किल आरो जोङो थांनानै थानो हाखायानो बिफां लाइफां गैयाब्ला। नेचारेलाबो ओरैबायदि समायना जायो बिफां लाइफांजों। बेनिखायनो साफ्रोमबो दंफां गायबानो जाबाय। बेनिफ्राय आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानला। नोंथांमोन मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो, चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साफाग्राब माबा साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। नोंथांमोननि सापर्ट मददखौ अराय बुंलांबाय थागोन आसा खालामो। 3K जाथारसिगोन, थाबैनो 3K खालामना होगोन होननानै आसा खालामो। बिदिब्ला एसेनोसै, गोजोन्थों, जय बर' हारिनि।